खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 25 फेब्रुआरि रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मोसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथांनि साननाय हनायफोरा जाफुंसार जानो हागौ। मोजां सान। बृष राशि। नोंथां आरो नोंथांनि बिसिनि गेजेराव माबेबा खोथाखौ लाना हेंथा फैलायनो हागौ। गाज्रि सान। मिथुन राशि। नोंथाङा गावनि थांखिसिम सहैनो थाखाय गोबां गोहो बोलोनि गोनांथि जानो हागौ। जोबोरैनो नाजाथाबनांगोन। कर्क राशि। नोंथाङा जानाय लोंनायफोराव साबधान जाना थानांगोन। देहाखौ जोबोरैनो खस्थ' मोनखांगोन। सिंह राशि। नोंथाङा नोंथांनि खामानियाव थाबैनो जै जानो हागोन। गोजोननाय फैगोन। कन्या राशि। सोरजोंबा माबा गाज्रि बुंजाना गोसोखौ गाज्रि मोननो हागौ। गोसोआ थानो सुखुयै जागोन। तुला राशि। नोंथाङा रां रुफा आरजिनो हागोन। बेफार फालांगि बायदिफोराव मुलाम्फा जागोन। वृश्चिक। नोंथाङा माबा मोनसे मोजां हाबा मावनायाव गेदेर बान्था मोननो हागौ। गोसोआ थुलुंगाखांगोन। धनु राशि। माबा मोनसे गेदेर खामानि मावनो थांनायाव गिखांनाय फैगोन। गोसोखौ गोरा खालामना थानांगोन। मकर राशि। गावनि आंगोजों सोमोन्दोआ नागारलायनो हागौ। गोसोआ दुखु मोनखांगोन। कुम्भ राशि। नोंथांनि लोगोथिनि गेजेराव अनज्लायनाया गोरा जागोन। गोसोआ रंजाखांगोन। मोजां सान। मीन राशि। न'खराव सान्थि फैगोन। रंजा खुसियै समा बारलांगोन। मोजां सान। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि न'खरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फानजामुथिखौ बड'लेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिन्थिना लानि। गोजोन्थों। बेराम आजार जानाय सुबुंफोरनि थाखाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां खाबुफोर लाबोदों। बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव गोबां बेराम जानाय सोखानो हाग्रा मोजां रोंगौथि गोनां डक्टरफोर दं। क'क्राझार सहरनि खारगामि निउ फ्लाइअभारनि साखाथियाव थानाय ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा गोबां फेसिलिटिज एबा खाबुफोर फोसावदों। ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारनि फेसिलिटिफोरानो जाबाय ऑब्स्टेट्रिक्स एन्ड गायनेक'लजी, जेनेरेल सार्जारि, अर्थ'पेडिक सार्जारि, लेबरेटरी, आल्ट्रासोनोग्राफी, कैजुएलिटी, पेडियाट्रिक्स, पेथोलॉजी, फार्मेसी, लापारोस्कोपी सार्जारि, NICU, एक्स-रे आरो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा 24 घन्टा जेब्लाबो खुलायै थागोन। लांलाय लाबोलायनि एम्बुलेन्सआबो मोजाङै सार्भिस थागोन। निखावरि सुबुंफोरनो ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टारा रेहाय होनाय जागोन आरो बेराम आजारफोरखौ बे ईश्वर पलिक्लिनिक एन्ड रिसार्च सेन्टाराव मोजाङैनो देहाखौ फाहामथाय लाफैनो हागोन। खम बेसेनाव जायखिजाया समावनो अपारेशन खालामनो हानाय जागोन। आबुङै खौरां लाहरनो थाखाय 9395024949 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन आरो इमेल ishwarpoli30june@gmail.com आव जगाजग खालामनो हागोन। नमस्कार, মই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰৰ ছুপাৰিণ্টেণ্ডেণ্ট ডক্টৰ CK ডিমাৰীয়ে কৈছোঁ। আমাৰ এই ঈশ্বৰ পলিক্লিনিক ৰিচাৰ্চ চেণ্টাৰটো কোকৰাঝাৰৰ খাৰগাঁও ফ্লাইঅভাৰৰ তলতে এইটো নতুনকৈ আমাৰ স্থাপিত হৈছে এটা নাৰ্ছিং হোম। ইয়াতে আমাৰ এই নাৰ্ছিং হোমত বিভিন্ন বিভাগৰ চিকিৎসা কৰা হয়, যেনেকৈ অৰ্থ'পেডিক্সৰ আৰু গাইনক'লজি আৰু তাৰপিছতে জেনেৰেল চাৰ্জাৰী আৰু আমাৰ ইয়াতে জেনেৰেল চাৰ্জাৰী হোৱাৰ লগতে লেপাৰস্কোপিক অপাৰেশ্যনো হয়। আমাৰ ইয়াতে সুবিধা আছে, যেনেকৈ আমাৰ লেবৰেটৰী আছে, এক্স-ৰে, ছ'নোগ্ৰাফী, এইবিলাক সম্পূৰ্ণ আমি ৰাইজক ছাৰ্ভিচ দিবৰ কাৰণে যুগুতাইছোঁ। ৰাইজ আমাৰ ইয়াতে OPD যিটো মানে বহিৰ্বিভাগৰ ৰোগী চোৱা হয়, সেইটো আমাৰ চোৱা হয়। তাৰোপৰি দিনে ৰাতিয়ে আমাৰ ইয়াতে অপাৰেশ্যন কৰা হয়। গোটেইখিনি সুবিধা আপোনালোকে পাব। ইয়াৰ উপৰিও যিসকল লোক
যিসকল লোক আৰ্থিকভাৱে তেওঁলোকৰ দুৰ্বল তেওঁলোকক আমি ৰেহাই ৰেটত আমি চিকিৎসা কৰিবৰ কাৰণে যত্ন কৰিম।